जों दिनै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन ओमफ्राय जोंनि सिनियर सिटिजेन फराम क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि आरो लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थनिफ्राय क'क्राझारनि रिटार्निं अफिसार आर' लोगोसे डिस्ट्रिक्ट कमिशनार दा बेनो जोङो गांसे एप्लिकेसन होबावदों। बे एप्लिकेसनानो जाहैबाय प्रमद बर'नि जायनाखि नमिनेसन पेपार बेखौ इमिडियेटलि रिजेक्ट खालामनांगौ बेखौ जों बुंदों। दा बेखौ जे रिजेक्ट खालामनांगौ होनना बुंदों। दा जों बिनि खारना जाहैबाय जों अलरेडि गासिबो डकुमेन्ट्सखौ जों मोनजोबनाय जाबाय। प्रमद बर'नि एगेन्स्टै जानाखि कमप्लेन दंमोन जोंहा जे प्रमद बर'आ गावनि एफिडेभिटआव बियो गावनि बिसिनि सम्पतिखौ बे श' खालामाखै, हानि रेकर्डखौ दोनखोमादों। दा बे हानि रेकर्डखौ जों गासिबो मोनजोब्बाय। दा नैबे हानि रेकर्ड बियो दा बेखौ बे धरित्रि बे जायनाखि स्किम हानि दा जेरै जोंनाव बैसोमुथि माने माबा दं स्किम दं जोंनाव बेयाव आपल'ड खालामबानो जों मोनजोबो। दा बिदिनो बे धरित्रि जों बे माबायाव नायनानै जों बिनि हानि डकुमेन्टखौ जोङो जिल्ला वाइसआव नायबानो जायो। डिस्ट्रिक्ट कामरुप सार्कोल रङिया दा बेनि दाग नाम्बार थार्डआव ओंखारजोब्बाय, बेखौ बुबानो गासिबो ओंखारजोबो। दा बे गासिबो हानि डकुमेन्टखौ जोङो अलरेडि नेटनिफ्राय मोनजोब्बाय डाउनलड खालामनानै। दा मथा मथि दा बेखौ रिटार्निं अफिसारा एक्सन लानांगौ। दा हयथ' जों मैयाबो बुंखादों बे रिटार्निं अफिसारा एक्सन लानायाव माबा मोनसे बुस्थु जानो हागौ, माने किसुमान पावार बेनो माबा होनाय जादों। बे गोसो जाबा रिटार्निं अफिसारा गाव कनफिडेन्टबा माने डकुमेन्ट्सखौ जुदि कनभिन्स नङाब्ला बेखौ गाव एक्सन लानो हायो। आरो जुदि गाव जेबो एक्सन लायाब्ला बेखौ माने रिटार्निं अफिसारनो पावारबो होनाय जादों। रिटार्निं अफिसारा बेखौ जेबो खालामाबाबो बेखौ जेबो खालामनो हाया रिटार्निं अफिसारखौ, बे आरोखि। दा हयथ' रिटार्निं अफिसारा बे प्रमद बर'नि जायनाखि नमिनेसन पेपार बेखौ केन्सेल खालामाबाबो जों जेबो खालामनो हानाय नङा। खिन्थु मोनसे क्लियारलि माने पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बेयाव रोखा रोखा बुंनाय दंखाथारो बिनि नमिनेसन पेपाराव बे माने जायनाखि इनकमप्लिट डकुमेन्ट साबमिट खालामदों बेखौ लानानै हाइकर्टआव थांनो हायो। दा बिनि रोखा रोखा माबा लिरनाय दंखायो। दा बे हिसाबै जोङो दा बेखौ जोङो रिटार्निं अफिसारनो जों साबमिट खालामबाय आरो साबमिट खालामबाय बेनिफ्राय जों रिसिभ खालामबाय। मानोना हाइकर्टआ सोङो, जों जेब्ला केस होयो हाइकर्टआ सोङो नोंसोरो रिटार्निं अफिसारनो कमप्लेन होना होआखै बेखौ सोङो। दा जों कमप्लेन होदोंमोन होननानै जुदि बुङोब्ला बे रिसिभ कपिखौ जों लाखानांगोन। बेखायनो जों दिनै कमप्लेन होबाय, रिसिभ कपि जों लानाय जाबाय। बे जास्ट फर्मेलिटिस बे फर्मेलिटिसखौ लानानै जों हाइकर्टआव थांसै। दा हाइकर्टआव थांनो थाखाय जोङो माने फुरा जोङो रेडि जानाय जाहैबाय। दा लेखाखौ जों आरोबाव माने बे नेटनिफ्राय बख'नायखौल' जों लायाब्लानो जोङो बेखौ आरोबाव आरटि खालामना लायबावगोन तामुलपुराव, सरि माबायावबो रङिया गारि सार्कोल अफिसबो थांना लायबावगोन। दा अब्लानो जों हाइकर्टआव थांनो हागोन। दा जों लुबैदों बे प्रमद बर'नि जायनाखि नमिनेसन बे केन्सेल जानांगौ। आरो जों बेखौ लानानै जायनाखि हाइकर्टआव जों केस होयोब्ला जाहाथे जोंहा माने ग्राउन्डआ माने स्ट्रं जायो, भेलिड जायो। बेनिखायनो जों बे रोखा रोखा मोनथाम पइन्ट होनानै जों होखादों, साबजेक्टआवबो जों होखादों। बेखौ लानानै बे जाबाय केन्सेल द नमिनेसन पेपार अफ मिस्टार प्रमद बर' कैंडिडेट of नं 8 माने दतमा BTC MCLA constituency declare his candidature void for suppressing property details, initiate necessary legal proceedings as per the provisions of law जादों। दा डिसिजन as per the provisions of law बे जुदि लिगेल प्रसिडिंखौ एक्सन लायाबा जों हाइकर्टआव थांसै। दा बेनि थाखाय जोङो बे माबाखौ बिनिफ्राय रिसिप्टखौ जों लाखानाय जाबाय। दा रायजोफोरखौ जों बेखौनो खावनो लुबैदों। प्रमद बर'आ थगाय फैबाय, बर' जाथिखौ गोबां माने जाम्बा जाम्बिखौ थगायबाय बियो, नङै खोथा बुंनानै बर' हारिखौ आन्दायहोबाय। दा बेनिखायनो बेबायदि थगायसुला मानसिया हारियाव थानो समाया। बेबायदि मानसिजों जों बे हारिया दैदेनजानांगौब्ला बे हारिया माने गुलायबो जागोन, बे समाजा गुलायबो जागोन। बेनिखायनो बेखौ जेरैबाबो जोंहा जिहेथु माने दिनै मोनसे आयेननि मोनसे राहा जों मोन्दों बेखौ साजा होनो थाखाय, बे हिसाबै बेखौ जों साजा होनांगौ। आरो रोखा रोखा लिरनाय दंखायो पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्टनि 1951नि जायनाखि आयेन बेयाव दंखायो। बिनि माने रं प्रपार्टि रं माने एफिडेभिट होयोब्ला बिनि नमिनेसना केन्सेल जायो, बे रोखा दंखाथारो।
आरो लोगोसे बे जेल जायो बे दंखायो दा मोनसे जों बे ग्राउन्डआव दा जों हाइकर्टआव थांनोसै दा बे जों रायजोफोरखौ जों खावलायो रायजोफ्रा जाहाथे फैगौ इलेक्सनाव जाहाथे जोंबो डेम'क्रेटिक भाबै बयबो साजा होयो बेखौ जों बेनो भट होनो नाङा बेखौ फेजेननांगौ बेखौ खावलायो दा जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बिराद बुंलांदोंमोन गोदोनो थैनायनि सिगां बुंलांदों आरो गावनि दारियावबो लिरलांदों जे जोङो गेरेमसा हारिखौ दानांगोन आरो गेरेमसा हारि दानोब्ला जोंनो आलादा बड'लेण्ड रायजोखौ जों सोरजिथारनांगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो बिथाङा बुंदों जे जोंनि गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि जेसेबां दं बिसोरो बोथिसे ओंखाम रसा नांनो मोना बयबो जाहाथे बोथिसे ओंखाम मोनजायो बे बाथ्राखौ बे माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बुंलांदों बेनिखायनो दिनै बिनि जायनाखि फिल'सफि बे सान्थौखौ जिहेथु प्रमद बर'आ गाफ्लेबाय मानोना प्रमद बर'आ रायजो नांला होनना बुंबाय बे लिरनाया जाबाय रायजो नांला होननानै दा बेखायनो बे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौनि बेरेखा बे खार'नावनो जोङो प्रमद बर'खौ एबार इलेक्सनाव जों फेजेनथारनांगौ जों बयबो रायजो राजाखौ खावलायहरो आरो लोगोसे जोंनि बिनि जायनाखि एक्सन हाइकर्टआव थांनाय एक्सन जों बेखौ एक्टिभ लाथारगोन रायजोफ्रा बिसास खालामो जोंखौ जों नागारनाय नङा जों आथा खिथा मावग्रा मानसि आरो जाथिनि खामानियाव जों थैसोम थांजों जों जुजिग्रा जाथिया खैफोद जानोसैबा जों गसंथेग्रा बेखायनो बे प्रमद बर'खौ होखारनायाव जों खुनु दिन लेहेम खालामनाय नङा जों खुनु दिन जोङो जिरायनाय नङा आरो जोंहा माबा मोनसे उसुबिदा जाबाय जों बिदि होननानै जोङो माबानाय नङा आरोखि खुनु दिन जों नेग्लेक्ट खालामनाय नङा जों फासयनो नाङा जों फासया दा जों बिसास दं जोंहा जिहेतु आयेनाव दंखायो जों बे केसाव देरहागोन आरो जों बयबो जिहेतु रायजो राजा बयबो मदद होयो जोंहा बिसास दं जों बेखौ माने दानहोनो हागोन आरो बे इलेक्सना बेना ओरैनो गेलेब्लाबो बे ओरैनो दैयाव थाङो बेना बे दैलां जागोन बेखौ भट होनानैबो लाब जानाय नङा बे देरहाब्लाबो बेहा जेबो थानाय नङा बा जेनबाथ' जेनबायसै खिन्थु बे इलेक्सन गेलेनानै जेबो लाब जानाय नङा बे सेस जागोन आरो बे जों बेखौ माने दाथियै गोरायै जों बुंनो हायो